Bố thằng này cái đồ này ra mê dêm khả lấy suy chiên này là phăng kia mơn khăng khả bay Hai लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो आंनि भिडिअखौ सापर्ट खालामलांगोन होननानै नोंथांमोनहा अननानै बयबो भिडिअखौ एसे नायनानै होलायबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान लोगोफोर आंनि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार लोगोसे लाइक होनानै गालांनो दाबावदे लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मा शेयार खालामनो हायो नायलांसै लोगोफ्राबो आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय जोंहा थांनो नागिरदों जोङो बाजैनि न'आव थांनो नागिरदों आरोना आलासि जाहैनो नागिरदों बोरायनि बिब'नाव दङ बिजावजालि गोजासो रावबो गैया रेल गेट मोनफैबाय नै जोंहा मोनथारनोसै ना आयं मोनथारनोसै ना न'आ मोनासै नामा थाखायसो बावबाय नों गावहा जागाखौ नोंसिनि न'खौनो आन्दायबावदोंनो हनै जोङो दा मोनफैबायानो आरोना आलासियानो फैदों बाजाराव साहा लोंबाय नै सफैबायना आयं आयं मबाइला जा मोजां मोनो कपारा खुमलाय खनसे नै मा नायदों नै खुमलाय मबाइलखौनो खुलुमदे खनसे दे जा साहा लोङा ना आयं बबाव थांनो उन्दुनानै उन्दुनासो नायगोन नोङो फैयो मा उन्दुनोसै उन्दुना नायसै दे उन्दुदो आयै आयंसोना गावजोंसो थाफानांगौनो नै आंहा नायलाय गांलाब उन्दुखाबाय आयंआ खालाय गावजों उन्दुफानांगौनो खामानि मावनांगौ आलासि फैलाय सानजों नायबाय थाथ'दो दे आं खामानि मावफैखानो नै जोंहा फान्थाव भाजा एवदों संग्राया आलासि जाफैनायनि बेदरानो जा मेजेमखालै सयथिनो मोदोमोन गेखाया नै बोरै जाखो जानो जमग्राफ्रा नै जानो जमग्राफ्रा थावा होनबानो खोरसिजों बुनाय जागोन होनोब्ला नै लाफा ओंख्रिया मोनखांखाबाय बाव लांदांसो उन्दुवाखै माने संथ'खायाखै वाव ओंखामाबो मोनखाबाय टमेट' हाखाबाय ओरैखौसो गलायनानै लोंगोन जोंहा नै सोला नायलाय देलाय हालदैखौ सोलालाय होमबासो साफा जायो जोंलाय थाव एसे नांगौमोनहाय थावा खम जाबाय सालाकाथि फासकेट नामा लासकेट बेयाव दं आरोना गेटआ रेड गेट बेखौनो रेड गेट उसियाव जेबोआनो गैया नालाय सोरनि थौसिनि जादु थौसि ना मा जाखोब्रा बे नैबे बाजैनावनो फैदों आरोना बोरायनि बिब' जोङो दा फैफिनबाय सालाकाथि टाउन मोनफैबाय नै बाजार बायदि समाय जाखायो ओमफ्राय बेहायनो आंथ' बांद्राय बेहाय फैफेरनायानो जाया आरोना बाजार जाफेरनाय जाया थेवबो दिनैहाय नुबाय आरोना नायलाय जा मोजां जाखायो बाजारा दासोर मानसि बाजार नामा दिनै बाजार नङा सामफ्राम बाजारखा
दा मोनफैबायानो टाउनाव हाबबाय